आगैया खुनु दिन हारसिङै गोजान लामायाव हान्थिफेराखैमोन लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम जोंनि न'सिम हारसिं माने आं बेखौ ड्राइभारनि भरसायाव फोथायनानै हगार हरनोसै आनिफ्राय नायनोसै मबाइलथ' दंखायो नालाय कन्टेक्टजोंनो मोनहैगोन ना मोनहैया ओमफ्राय जोंनि सबनिसाय सेफटि माने बास होनोब्ला जोंनि बड'लेण्ड बास ना लोगोफोर जों बेखौ बिराद सेफटि बायदि मोनो आरोना ओमफ्राय थाब मोनहैयो नालाय ओंखायनो आरोना ओमफ्राय दा बड'लेण्ड बासखौनो लोगो हमनानै बेखौ भबानिपुरसिम थिखांना दोनहरनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनबावनो आरो गोसोखौ एसे हमथानानै हगार हरनोसै आरो ओमफ्राय एसे माने गोसोखौ बोरैबा मोनदों ओमफ्राय आंबोथ' आइखौ बिराद नायनो लुबैनानै दंमोन नालाय ओमफ्राय थेवबो साननैसो उनाव आं थांगासिनो दङ दा बिदाया न'आव खाबाय दं नालाय एसे हेल्प होथोंसै होननानै थिनहरनोसै आरोना दिनैयो दोनलांसैलाय आगैखौ लोगोफोर न' फारसे गोबाव जाबायना बिमाखौ नुयैया ओमफ्राय दा बिमाजों दान्दिसे थाहैदोसो एग्जाम जोबखांनानै कम्पिउटार क्लास सानैजों आरामसे न' खायनो नालाय ओमफ्राय बे न'खौ माबानोसै सानैजों मावनानै जोबनोसै ओमफ्राय न'आव हाबासो जों न'आव आलासि जानो थांसिगोन लाजिदों नों गासिखौबो खुलुमबाय ओमफ्राय बिगुमैखौलाय मानोथो खुलुमदिखै हेल' गाइस लाइक खालाम फल' खालामना हो आब'नि चेनेलखौ बेनोमोन आरोना ओमफ्राय दा नै माबा मोनबाय कमलाबारि जोंनिथिंजायसो थाङो फटकनो दसेनो मोनहैयो नालाय दोनफैबाय फंबायखौ भबानिपुरसिम बड'लेण्ड बासजों फोथायहरनोसै आरोना लोगोफोर बेखिनिखौल' हरनोसै 1500 ओमफ्राय 1500 500 गारि भारा ओमफ्राय माबा 600 गोलैबाय ओमफ्राय बेखौ लादु जानो 200 ओमफ्राय बेखौ आइया हरदो ना बिखुनजोखौ खुलुमलायनानै मिलाय फैसा मोनबोदो आङो भिडिअ लानो बावबाय दे लोगोफोर बिखुनजोखौ माने खुलुमदोयो ओमफ्राय आइया आरोना आइखौ ओमफ्राय फैसा हरलायदो लादु जानो मेथाइ जानो 100 जाबाय फैयाखै ओमफ्राय दा बड'लेण्ड बासआ 8:10 भबानिपुराव मोनफैयो ओमफ्राय आवगोल 8:10 मोन दा 8:10 जाबाय आरोना ओमफ्राय गथ' थांदो सिम मोनगोन ना मोना बिदि आरोना ओमफ्राय जोंनि बिसनाथ सारिआलियाव 2:30 नङाबा 3टा माब्लाबा 4टा जायो आरोना दा माबायदि मिथिला ओमफ्राय सासेया नै मबाइल नायबाय दं गिटारखौ बरनखाजोबदो दे दा हास्लाबनाय नङा नङाबा गिटारखौ बागद गोलाव खालाय बेखौ एसे गोलाव खालामबाव बा ओरै गोलाव माबाग्राया गैया सं ओरै सिगांखैजा दे हा गपुर ओइ भाराया बेसेबां हा भाराया बेसे नै भाराया बेसेबां ओमफ्राय सिट दंना गैया दङनो थां दे थां थांबाय आरो जोंनि बड'लेण्ड बासखौ टाइम मथे मोनफैनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनो आरोना बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनो फोरमायहरबानो जाबाय माने लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाद'दो दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों ओमफ्राय भिडिअआ गोबावजोंसो फैग्रा जाबाय आरोना एसे माने खामानि बेर ओंखारदों ओमफ्राय दखानाव थाग्राबो मानसि गैया नालाय ओंखायनो बानायनो